24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ। আমাৰ লক্ষ্যটো হৈছে BTR অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে, সবে নিৰাপত্তা পাব লাগে। गोजोननि रायजो BTR आव जावले जावले मानो उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनाया जाबाय थाखो बहुद साननो गोनां बाथ्रा जाबाय। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ' नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअ'खौ जोबजासे नायगोन आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामगोन होननानै। गुबै खोथाया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो सालाकाथि खावनियाबासा ओनसोलाव सासे 13 बोसोरनि बर' हिन्जावसा गथ'खौ 4 मुस्लिम सम्प्रदायनि दुथांफोरा एबा सेंग्राफोरा जिनाहारि खालामदों। भिडिअ'खौ नायग्रोदिनि। এনে কিছুমান ঘটনা আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাত সংঘটিত হ'ব ধৰিছে, যি ঘটনাই সভ্য সমাজক লজ্জানত কৰিছে। যোৱাকালি আমি দেখিলোঁ যে দুজন ৰাজমিস্ত্ৰী দুগৰাকীকৈ ছোৱালীক ধৰ্ষণ কৰিলে আৰু আজিও তেনেকুৱা এটা ঘটনা আমি দেখিবলৈ পালোঁ উজান কাউনীয়া ভাষা, যিটো সালাকাটি আউটপোষ্টৰ আণ্ডাৰত উজান কাউনীয়া ভাষা নামৰ এখন গাঁৱত এগৰাকী ছোৱালীক 4জন নাবালক ল'ৰাই আজি খুব দুখুনি বাথ্ৰা सासे माइनर हिन्जावसाखौ सामफ्राव दुगैनो थांनायाव माने 4सो गुबुन हारिनि सेंग्राफोरा लोगो नांनानैहाय बिथांखौ माने आक्रमण खालामनानै रेप खालामनाय जादों। दा बिथांमोनहा 4 बिथांमोननि मुङानो जाहैबाय आश्राबुल आली, बिफानि नामा हामेद आली आरो सासेबाव जाहैदों रकिबुल हक, बल्टु हक, MD आब्दुल हक आरो सासेया जाहैबाय खायरुल आली, बिफानि मुङा जाहैबाय बारेक आली आरो सासेया जाहैबाय दिलदार आली शेख, बिफानि मुङा जाहैबाय रहिदुल आली शेख। बिथांमोन 4आनो जाहैबाय दुथांफोर। न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ। फासि होनांगौ। जे 13 बोसोरनि गथ'खौ मानो बेबायदि इमान अयनाय खालामनांगौ जोंनि बर' गथ' आरो जोंनि बर'खौ मानो इसेबां नाख्रेबनांगौ। उन्दै बैसोनि गथ'खौ दिनै बेबायदि जिनाहारि खालामनायनि थाखाय जों गासैनिबो दिनैनि 24 घन्टानि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो बेवहाय जेरैबाबो न्याय नांगौ आरो बिसोरखौ जोङो जेरैबाबो हमनांगौ सरकारा आरो फासि होनांगौ। गुबुन हारिनि सुबुंफ्रा मानो जेन'बा उन्दै गथ'खौ दिनै बिथाङा गेलेनोबो हागौ बा दुगैहैनोबो हागौ, बिनि गेजेराव मानो बेबायदि खालामो जों जोबोद दुखु मोननाय फैदों। फासि होनांगौ जोंबो बेखौनो लुगैयो। दा जों बर' मानसिया दस्रानि माबायाव जोङो गोग्लैनानै दं नालाय जोंबो बेखौनो। BTR नि CM प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला BTR ओनसोलाव जोबोद गोजोन सान्थि आरो रैखाथि जाबाय होननानै बिथाङा जावले जावले बुंबाय थायो। नाथाय दिनै बेफोरबायदि जाथायखौ जाफ्लेबाय थानाय नुनानै जोङो गोसोआव माबायदि सानो? जोङो थारैनो जोंखौ माने गोजोन सान्थियाव दङ एबा रैखाथियाव दङ होननानै साननो हायोना? बिदिब्ला जुदि रैखाथियाव जुदि जों गैयाब्ला बिथाङा खुगाजोंल' बुंनानै जोंखौ रैखाथि खालामनो सानदोंब्ला ओरै पुलिस प्रसासना जुदि बेफोरबादिखौ रैखाथि होनायाव फैलार जादोंबा जोङो BTR ओनसोलाव माबोरै गोजोन सान्थि एबा रैखाथि फैबाय होननानै जों साननो हायो? प्रमद बर' बिथाङा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो DC, SP आरो प्रसासनखौ बाहायनायनि पावारखौ मोनबाय होननानै बै समाव हब्रा बुंदोंमोन। नाथाय दिनै एसेबां मुगैथाव गाज्रि जाथाय जानानै थांसेयावबो दिनैसिमबो मानो प्रमद बर' बिथाङा सासेबो SP, DC फोरखौ मानो बेफोरबायदि गाज्रि अगेन जाथायनि सायाव गोख्रों एक्सन लानो मानो खावलायनो हायाखै? बेखौबो साननो गोनां बाथ्रा जाबाय। थारैनो DC, SP खौ प्रमद बर' बिथाङा गावनि आखायाव लाबोनो हाखो ना प्रमद बर' बिथांखौ DC, SP आ गावनि आखायाव मोसाहोखो? प्लिज कमेन्ट खालामना हरदो। दानिया एभेक्सन आरो खुंथायखौ लानानै सानै दैदेनगिरिया मा बिबुंथि होदों नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लादिनि आरो जोबथारनायाव भिडिअ'खौ नायखांनानै प्लिज कमेन्ट खालामहर सोरनि साननाय हनाया मोजांसिन आरो सोरनि साननाय हनायजों थाङोब्ला जोंनि बर' हारिनि राजनितिकआ मोजां लामायाव फैगोन। अन्नानै प्लिज जोबथारनायाव भिडिअ'खौ नायनानै खोन्थाहर।
প্ৰমোদ বড়োৰ দিনত আজি 3 বছৰ হ'ল একো কাম কৰা নাই সেইটো জিৰ' চবে জানে প্ৰমোদ বড়োৱে আজি অশান্তি কৰিছে সেই আমাৰ বড়োসকলক ইভেকশ্যন কৰি পেলাই আৰু কোনোবা গড়পা কোনোবা আদিবাসী কোনোবা মুছলিম এৰিয়াটো নটিচ দি আছে ইভেকশ্যন কৰিম বুলি এইটোতো অশান্তিৰ চিম্বল একটা এতিয়া শান্তি নাই মানুহবিলাক বড়োসকলকে চেছ কৰিছে সি অনা বড়োৰ অৱস্থাটো আৰু কি থাকিব সি বড়ো জাতিকে ঠগাইছে ধ্বংস কৰিছে আৰু এই প্ৰমোদ বড়োৱে কোনোবা আদিবাসী কোনোবা অসমীয়া কোনোবা বেংগলী বা কোনোবা নেপালী বা কোনোবা আদিবাসীৰ কাৰণে মুছলিমৰ কাৰণে কাম কৰা মানুহ নেকি জিৰ' আৰু একো সুবিধা পোৱা নাই চিণ্ডিকেটতো মই কৈছোঁ আপুনি অলপ আগত এই ৰাস্তাত খোজকাঢ়ি থকা সময়ত সুধিছে সি প্ৰত্যাহ্বান জনাইছে বুলি কৈছে বেছি কৈ নাথাকিবি মোৰ লগত ৰেকৰ্ডিং অলৰেডি কালেকশ্যন হৈ গ'ল শপত খাবলৈ আপুনি ক'লে মিটিঙত ছাৰ কামাখ্যাৰ সেই কালেকশ্যন কৰিব দিয়া নাই বুলি এই কামাখ্যা মন্দিৰত যাই পেলাই শপত লওঁ আমাৰ লক্ষ্যটো হৈছে BTR অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে সবে নিৰাপত্তা পাব লাগে উন্নয়নটো ডাবল স্পীডত হ'ব লাগে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ আঁচনিবিলাক সম্পূৰ্ণ ৰূপায়ণ হ'ব লাগে এই অঞ্চলত যাতে কোনো কাৰণত হত্যা হিংসা নহয় এই কথাবিলাক আমি লক্ষ্য ৰাখি কাম কৰি আছোঁ এভেকশ্যনক লৈ পেলাই বিভিন্ন কথা ওলাই আছে হাইকোৰ্টে কিছুমান নিৰ্দেশ মাজে মাজে দিয়ে কিন্তু আমাৰ তৰফৰ পৰা আমি স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ BTR অঞ্চলত যিখিনি জেনুইন যিখিনি লোক আছে কোনো এটা জেনুইন লোক জেনুইন পৰিয়াল যাৰ নেকি আইনগতভাৱে যিসকলে আজি মাটিৰ অধিকাৰ পোৱাৰ যোগ্য আছে যিসকলে ইয়াৰ বনাফাইড চিটিজেন হয় কোনো এজনে মাটি বাৰীক লৈ পেলাই ভয় কৰিব লগা নাই बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा सासे बर' हिसाबै राजनीतिक बा पलिटिशियान हिसाबै नङा दे सासे बर' हिसाबै बे ससे भिडिअखौ नायनानै नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों अन्नानै प्लिज कमेन्ट खालामहर आरो सोरनि बिबुंथिया बांसिन अजन दं सोरनि बिबुंथिया बांसिन अजन गैया बेखौ प्लिज अन्नानै कमेन्ट खालामहर आरो सोरनि साननाय बायदि थाङोब्ला जोंनि बर' हारिया मोजां जागोन अन्नानै प्लिज कमेन्ट खालामहर दिनैनि भिडिअखौ गोलाव खालाम सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ जय बर' हारिनि